खुलुमबाय प्रान्जल नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 6 जुलाइ 2020 समबार। फैदो दिनैनि माखासे इम्पर्टेन्ट निउज, हेडलाइन निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय, दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय, नैबे नुबाय थानाय ज्योति बसुमतारी मुंनि आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना फेक निउज फोसावदोंमोन। बे खौराङा नंखायसो। बे ज्योति बसुमतारी मुंनि आइजोआ गावनि बिफाखौ 1200 किल'मिटार साइकेल सालायनानै लाबोदोंमोन। दा बेनिखायनो बे ज्योति बसुमतारीआ फेमास जादोंमोन आरो बेबायदिनो सेम टु सेम मुंनि ज्योति बसुमतारी मुंनि सासे सिख्लाया बिहाराव जिनाहारि खालामनानै बुथारजादों। दा बेनिखायनो बेखौ साननानै खौरांगिरिफोरा निउजखौ होदोंमोन। नाथाय बे ज्योति बसुमतारीआ थैयासै। बे गावनि न'आवनो दङ। गुबुन सासे ज्योति बसुमतारीआ थैबाय। लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामनि अनुरानि ब्रह्म बिथाङा निहु इउनिभारसिटिनिफ्राय PhD डिग्रिखौ कमप्लिट खालामनो हाबाय। जोबोर मोजांनि खोथा। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अनुरानि ब्रह्म बिथाङा नेहु इउनिभारसिटिनिफ्राय PhD डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय, बिमानिफ्राय 500 रां बिनानै मोनैलाय गावनि जिउखौ गावनो फोजोबना लाबाय। सिक्किम गेंटकआव 14 बोसोर बैसोनि सासे गथ'आ लोगोफोरजों बार्थडे पार्टी खालामनो थाखाय बिमानाव 500 रां बिदोंमोन। बिनानै मोनैलाय गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। दा बे जाथायखौ लानानै सिक्किम गेंटकआव थानाय गासिबो रायजो राजा बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। 500 रांनि थाखाय गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। आसरित। अब्ला जों गुबुन खौराङाव फैनोसै। गुबुन खौराङा जाबाय, आमेरिकाया साउथ चाइनानि लैथोआव गासै 2 एयारक्राफ्ट केरियार्स आरो USA नेभिनि 2 जाहाज दैथायहरदों। चाइनाया दा बेखौ लानानै दावराव दावसि जागासिनो दङ। दा मा जायो नायनोसै। आमेरिकाया मा जाहोननि थाखाय बै लैथोआव जाहाजखौ दैथायहरदों दासिमबो मोजाङै इनफरमेसन मोननाय जायाखै। जेब्ला इनफरमेसनखौ मोनो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायगोन। लोगोसे दाखालि कानपुराव गासै 9 पुलिसफोरखौ गावथारग्रा दुथांफोरखौ पुलिसफोरा हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथायनि गासिबो दुथांफोरखौनो हमनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय, चाइनायाव G4 भाइरासखौ लानानै एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा नायबिजिरगासिनो दङ। बे नायबिजिरनाया गोबाव सम सोलिगोन। माने बे नायबिजिरनाया एसे गोबाव लागोन, बोसोरसे बा बोसोरनै लानो हागौ होननानै मिथिनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय, गुवाहाटियाव दिनैनिफ्राय गेलामाल दखानफोरा खुलिनो मोनसिगोन। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय, नर्थ करिया हादोरा गावसोरनि हादोरखौ आरोबाव गोहोगोरासिन खालामनो थाखाय गोबां डिफेन्सनि साख्रि बहनगासिनो दङ। जानो हागौ बे गासिबो चाइनानि साल, नङा होमबा लोगोफोर? बे चाइना हादोरजों आरो नर्थ करिया हादोरजों जोबोर मोजां रिलेसन दं। दा बेनिखायनो चाइनानि सालबो जानो हागौ। नोंथांमोन, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय। दा बेलासियावबो मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय।